Yeah. Right now. Yes, right now. I release fire. गिबिसिनथाराव सोरजिगिरि बिफा इसोरखौ हामबाय होनो आरो बेयाव दिनै इसोरखौ फोथायग्रा सिबिग्रा साफ्रोमबो इसोरनि फिसाफोरखौ फोरबो जिसुनि मुङाव जय मसीह दिनैनि बे मोजां समखौ नायनो थाखाय आं इसोरखौ आरोबाव खेबसे हामबाय होनो मानोबा दिनैनि बेफोरबायदि मोजां समफोरखौ गोबां मानसिफ्रा मोननो हायाखै गोबां मानसिफ्रा दिनै इसोरनि उपस्थितियाव बिदि वार्शिपआव गोजोननो मोनाखै आरो जों जेब्लानो जेरावखि थाङा मानो जों जुदि प्रिचिं खालामनो थाङा मानो जों जाहैबाय वार्शिपआव जों मानसिफोरखौ गोजोननो होयो मानोबा नों जेब्ला वार्शिपआव गोजोनगोन अब्ला नों इसोरजों गावखौ खाथि सोमोन्दो लाबोनो हायो आरो दिनै जोंनि वार्शिपआ जिउनि वार्शिप जानांगौ जिसुआ बेफोरबायदि बुंदों बे समा फैखाबाय आरो फैनोसै जायफोरा आंखौ सिबिगोन खुलुमगोन बिसोरो जिउजों आरो नंगौजों होनदों जिसुआ बुंदों गावनि सेलाफोरखौ बेफोरबायदि खुलुमनायनि समा सौफैखाबाय आरो सौफैथारबाय सोरबाया जुदि इसोरखौ खुलुमोब्ला जिउजों आरो नंगौजोंनो सैथोजों गोथार जिउ थायोब्लासो नों सैथोजों खुलुमनो हागोन गोथार जिउ थायोब्लासो नों आरजआव गोजोननो हागोन खायसे मानसिफ्रा बुङो माथो मालायफ्रालाय बबेनिफ्राय मोदै बोहैयो माथो आंनावलाय गाबनोनो ओंखारा जिउजों जेब्ला इनकाउन्टार जाया अब्ला नोंनिफ्राय मोदैयालाय बोरैथो गनो जेब्ला नों गोथार जिउजों मोगा मोगि जागोन नोंनियाव गोथार जिउआ नांगोन अब्ला बबेनिफ्राय मोदै गदों नोङो आन्दाजखौनो मोननाय नङा दैमु बायदि बोहैबाय थागोन नाथाय बे दुखुनि नङा इसोरनि रायजोनि जिउनि मोनसे गोजोननायनि मोदै हालेलुया मोदै होनोब्ला जाहैबाय दुखु मोननायनिल' मोदै थाया रंजानायनिबो मोदै थायो हालेलुया आरो दिनै जों जुदि इसोरखौ खुलुमग्राब्ला जों जाहैबाय जिउजों नंगौजों आत्माजों जोङो खुलुमनो नांगौ दिनै सासे सानै जुदि गेदारिं जायोब्ला बेयाव जिसुआ मा बुंदों आं बेयावनो दङ होननानै बुंदों सासे सानैया गोसो मोनसे जानानै जिउआव खौसे जानानै जेब्ला आत्माजों सैथोजों खुलुमो बेयावनो इसोरनि जिउआ दङ दा जोंनि गेजेराव इसोरनि जिउनि उपस्थितिया दङ मानोब्ला जों जाहैबाय नंगौजों गोसो मोनसेजों जों बिनि उपस्थितियाव फैदों बेनिखायनो जों हास्थायो जेरावखि जाया मानो जिखि मण्डली जाया मानो जिउनि वार्शिप नांगौ जिउनि बोसोन नांगौ जिउनि खुलुमनाय सिबिनायखौ दिनै नांगौ आरो दिनै बिदि गैयिनि थाखाय दिनै मानसिफोरा गोसो सिङाव गिर्जायाव थांब्लाबो नागिरखुमागासिनो मोनसे आद्रा जानानै थानायखौ फुरा खालामनो प्रेयार सेन्टारनिफ्राय गुबुन मोनसे प्रेयार सेन्टाराव थाङो मोनसे प्रग्रामनिफ्राय गुबुन मोनसे प्रग्रामाव एटेन्ड जायो मानो खारना जाबाय दिनै जिउआ जाहैबाय जेब्लायबो जिउनि वार्शिपखौ नागिरो हालेलुया बेनिखायनो दिनै आं बेयाव सासे बिश्वासि बायदि आं रायलायाखै बेयाव फैनाय साफ्रोमखौ आं जिसुनि सेला महरैसो नायनानै आं बे बाथ्राखौ फोरोंगासिनो जाहाथे गुबुनखौ सेला बानायनांगोन हालेलुया प्रेज द लर्ड बिनि थाखायनो आङो बिश्वासिखौ माबायदि प्रिचिं खालामो आं बिदि प्रिचिं खालामाखै सेलाखौ माबायदि फोरोंनांगौ सासे गुरुआ आं बिदिसो फोरोंगासिनो हालेलुया अब्लानिया आं बे जायगाखौ नागारलांब्लाबो बा आंजों गोजान जाब्लाबो जाहाथे जि जायगायाव दङ बेयावनो जाहाथे जिसुनि थिननायखौ मानिनानै जाहाथे बिनि बोलोखौ लानानै मावनो हायो इसोरनि बोलोआ जाहाथे जों साफ्रोमनिबो जिउनाव जाहाथे खामानि मावो बिनि थाखायनो आं सेलाजों रायलायनाय बायदिसो आङो दायो रायलायदों प्रिचिं होदों हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदों दा जोङो दिनै एन'इन्टिं अभिषेकनि सोमोन्दै जों नायगोन अभिषेकनि सोमोन्दै थांनायनि सिगां अभिषेकखौ मोननो थाखाय एक्सपेक्ट माने आसा आसाब्लाबो ओरैनो नर्मेल आसा नङा दिलिलम नेदिलि नालागे बिदि आसाखौ नाखि आं नांथारगौ गोसो सिंनिफ्राय मोनसे गांखांनाय गोसो सिंनिफ्राय मोनसे हामलायनाय बेखौ होनो एक्सपेक्टेशन इंलिशाव जेब्ला जिसुनि सेला जन आरो पिटारा जेरुजालेम मन्दिरथिङै फैगासिनोमोन बे फैबाय थानाय समावनो सासे जोनोमनिफ्रायनो लेंग्राखौ मन्दिरनि सिगाङाव भिक्षा खुजिनो थाखाय दोनबाय थायोमोन आरो बे भिक्षा खुजिबाय थायोमोन आरो बे भिक्षा खुजिनानैनो बियो जिउखौ सलियोमोन जायनो मन्दिराव हाबफैयो बे मन्दिराव हाबफैनाय मानसिफोरानो बिनो दान दक्षिणा होयो आरो जेब्ला जिसुनि सेला जन आरो पत्रोसा फैबाय अब्ला माबा मोनसे मोनगोन होननानै उइथ द एक्सपेक्टेशन आसा खालामदों जोङो नायनि ना थोनहरजानायनि चैप्टार 3 2निफ्राय फराय
2 निफ्राय 2 3 4 5 6 इदि जोनोमनिफ्रायनो लेंग्रा आरो बियो जिसुनि सेलानिफ्राय माबा मोनसे बिदों आरो बिनियाव नायहाबनानै जिसुनि सेलाफ्रा बुंदों अब्ला बियो माबा मोनसे मोनगोन होननानै आसा खालामबाय एक्सपेक्ट खालामबाय अब्ला मा बुंखो आंहा होनो थाखाय सना सान्दि गैया होनदों नाथाय आं जायखौ होनो हायो बियो नाजारेथनि जिसुनि नामाव नों थाबाय होनदों हिलिंनि एन'इन्टिंखौ रिलिज खालामदों लोगो लोगो थाबायदों हालेलुया एन'इन्टेड दासफोरनिफ्राय जुदि एन'इन्टिंखौ बिदि आसा जुदि एक्सपेक्टेशनजों जुदि थायोब्ला इसोरनि दासा नोंनो होनो थाखाय सना सान्दि गैयाब्लाबो नोंनो थाखाय इसोरनि बोरखौ रिलिज खालामनानै होनो हायो हालेलुया प्रेज द लर्ड नाथाय जों आसा खालामनांगोन मोनगोन होननानै इसोरनि दासनियाव अब्लानिया जों बे एन'इन्टिंखौ बे अभिषेकखौ जोङो मोननो हायो नाथाय सोरबाया जुदि आसा खालामाखैब्ला बिनि सिगाङावनो गुबुना लानानै थांगोन बोरखौ नाथाय बियो जाहैबाय जाम्बा बायदि जानानै नायबाय थागोन जाम्बि बायदि जानानै नायबाय थागोन आरो जेबो बे मोननो हानाय नङा बिनि थाखायनो गोसो सिंनिफ्राय जोङो गांनाय गोसो उखैनाय गोसो मोनसे आंनो नांगौ बिदि बोरखौ मोनसे नागिरनाय हामलायनाय थानो नांगौ अब्लानिया मोनगोन एक्सपेक्ट खालामग्राफोरा एन'इन्टेड दासफोरनिफ्राय माबा मोनसे नङा माबा मोनसेथ' मोनथारगोन प्रेज द लर्ड हालेलुया दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव गसंनानै दङ जुदिअ नोंथांमोना आंखौ आगे पिछे सिनायाखै नाथाय आंनियाव मा दङ नोंथांमोना अलरेडि मिन्थिखागौ आं माबा मोनसे नङा माबा मोनसे आं होनानै गालांनो हायो जुदि आसा जुदि खालामदोंब्ला प्रेज द लर्ड दायो आङो एन'इन्टिंआव थाङिनि सिगां एन'इन्टिंनि टिचिंखौ खालामब्लाबो एन'इन्टिंनि सेमिनारखौ फोजोबब्लाबो जुदि आसा खालामनो रोङाब्ला मोनगोन होनना इसोरनि दासनिफ्राय अब्लानिया बेखौ बियो 10 बार 15 बार सेमिनारखौ बा बिदि क्लासखौ एटेन्ड जाब्लाबो बे जेबो मोननाय नङा हालेलुया गोबां मानसिफ्रा फन खालामदों जोंखौ बिजेन्दारनियाव जों थांनानै आर'ज खालामनानै फैबाय नाथाय हामाखैलै माथो होननानै आसा खालामनानै थाङाखै एक्सपेक्टेशन गैया गोसो सिंजों मोनसे हामलायनाय गैया बिनि थाखायनो मोननो हायाखै जाया हामलायगोन नागिरगोन जेखौनो नागिरगोन इसोरनियाव बेखौनो इसोरा होगोन हालेलुया दिनै नोंथांमोना मा नागिरनानै फैदों आं मिथिया नाथाय नोंथांमोननि गोसो सिंनि नागिरनायखौ इसोरा मिन्थिगौ आरो आसाजों जुदि इसोरनि दासनिफ्राय आङो बे बोरखौ आं रिलिज खालामनानै लानानै थांनोसै लानानै मावनोसै लानानै आवगायनोसै होनोब्ला बे बोरखौ मोनगोन हालेलुया प्रेज द लर्ड जों जुदि बाइबेलाव फरायो अब्ला गितमालानि 42 आव लिरनाय दङ जेरैबायदि मैया गांसो जानानै सान्दुं गोसायाव दै लोंनो हामलायो आंबो बिदिनो इसोरनि थाखाय हामलायो होननानै बुंदों दायुदा हालेलुया दिनै जों जुदि सान्दुं गोसा जायोब्ला बेसेबां जोङो गुसु दै गिलासे लोंनो हास्थायो नंगौना नङा गोसो सिङाव मोनसे गांनाय थायो थिग बेफोरबायदिनो इसोरनि बोरखौ मोननो इसोरनि थाखाय जोंबो जुदि गाङोब्ला जों जाहैबाय सिफुं जागोन प्रेज द लर्ड हालेलुया दायो जोङो मासानि सोमोन्दै नायनोसै गासैबो बुंनि एन'इन्टिं माने मासा माने अभिषेक हालेलुया इब्रानिय सोदोबाव अल्ड टेस्टामेन्टआव मासा माने बे अभिषेक आरो बिखौ मासा सोदोबा जाहैबाय अभिषेक हालेलुया आरो मासाखौ जुदि आं डिफाइन जुदि इंलिशाव जुदि खालामोब्ला मासा माने an individual or object set apart to fulfill the purpose for divine backing or divine authority to carry the task माने बर' जुदि ट्रेन्सलेट खालामोबा जिथु मासा बेखौ जुदि आं जुदि ट्रेन्सलेट खालामोब्ला बा बिनि डेफिनेशनखौ जुदि आं होयोब्ला ओरैबायदि जाहैबाय मासाया जाहैबाय ओरैबायदि बुस्थु जे माबा मोनसे बुस्थु बा सासे व्यक्ति बेखौ जेनेबा इसोरनि उद्देश्यखौ जाफुंनो थाखाय गोथारै एक्सट्रा बानायनाय जायो इसोरनि इच्छाखौ जाफुंहोनो इसोरनि हाबाखौ मावफुंनो हालेलुया दा जेनेबा एग्जाम्पल इयावथ' जोंनियाव गोबां दैफोर दङ नंगौना नङा नाथाय बे दैनि गेजेराव जुदि बेखौ जुदि आं जुदि मासाखौ रिलिज खालामोब्ला बे मासाखौ रिलिज खालामनायनि थांखिया जाहैबाय ओंखाम जानानै दै लोंनो नङा बे जाहैबाय बेमार जादोंब्ला हिलिं मोननो थाखाय सैतान जुदि डिस्टार्ब खालामदोंबा सैतानखौ होखारनो थाखाय हालेलुया प्रेज द लर्ड बे मासाया जाहैबाय सासे व्यक्तिनियावबो रिलिज खालामजायो बा माबा मोनसे बुस्थुआवबो रिलिज खालामजायो बे आब'आ होनदोंमोन रमान हान्स फैनायाव रुमालखौ बिसोरो लादों 500 डनेसन होनानै बे मानसिया जाहैबाय अलरेडि मासाजों बुंफबखानाय बिनि थाखायनो बे रुमालावबो मासाखौ रिलिज खालामनानै होनो हायो हालेलुया दा आंबो अलरेडि मासाजों बुंफबजोबनानै दङ आं जुदि दैखौ आर'ज खालामोब्ला बे मासायाव सोलायबाय जिथु मासाया जाहैबाय माबा मोनसे बुस्थुआव बा माबा मोनसे सासे व्यक्तिनियावबो रिलिज खालामजायो इसोरनि खामानिखौ पुरा खालामनो थाखाय
इसोरनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बे मासा गैयालासेनो जुदि नों जुदि ख्रिस्टियान जिउ खुंदोंब्ला नोंनि जिबना जाहैबाय जेब्लायबो नों जेनगोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै मासाखौ खालि मिनिस्ट्रि मावनोल' नांगौ बिदि नङा फरायनाय लाइफआव जोंनो नांगौ न'खरखौ जोङो गोग्गोम खालामनानै लुखांलांनोबो जोंनो मासाखौ नांगौ अभिषेकखौ नांगौ हालेलुया फरायनायाव जुदि जोङो गादाथारब्ला जोंनो मासाखौ नांगौ जाहाथे एक्सट्रा अर्डिनारि इसोरा बोर होयो हालेलुया साख्रि मोनाखैब्ला इन्टारभिउ होनायाव पास जानो थाखाय जोंनो बे मासाखौ नांगौ जाहाथे एक्सट्रा इसोरनि पावारजों जाहाथे नोंनि एक्सट्रा नोङो टेलेन्टेड जानानै जाहाथे नों साक्सेस जानो हायो हालेलुया प्रेज द लर्ड बिजनेस मावदोंब्ला बिजनेसआ उन्नति जायाखैब्ला बे मासाखौ नांगौ इसोरनि मासाखौ एन'इन्टिंखौ जाहाथे बिजनेसआ उन्नति जायो आरो बयनिख्रुइबो नों जाहाथे बिजनेसआव टप जायो नोंनि एरियायाव हालेलुया मासाया केवल मात्र मिनिस्ट्रिनि थाखाय नङा मासाया जाहैबाय साफ्रोमबो ख्रिस्टियान व्यक्तिनिनो जिखि जाया नोङो संसाराव मावनानै थाया मानो नाथाय नोंनो मासाखौ नांथारगौ हालेलुया आरो बे मासाखौ जुदि आं बर'आव जुदि फोरमायोब्ला बे मासाया जाहैबाय डेट इज द पावार अफ गड मासा माने इसोरनि बोलो गासिबो बुंनि मासा माने इसोरनि बोलो हालेलुया प्रेज द लर्ड दिनै सैताना जाहैबाय जायनियाव मासा दङ बेखौल' गियो आरो जायनियाव मासा गैया बेखौ गिया बे आब'आ होनबाय थादोंमोन मैया एफा गिर्जा थांबाय एफा इसोरनि दासजों आर'ज खालामजाबाय बिदि जाखांथाराखै माथो बिजोंलाय खेबसे आर'ज खालामजानाय मा खेबसे आर'ज खालामैनि सिगांनो आंखौ नायबाय थानायावनो बिनाव जाखांहां जागासिनो आं नायगासिनो ओरै जिरायनानै ओंखायनोथ' फैनो नागिराखै खिन्थु दासो आं बुंबाय सख' जानायखायसो सिगाङाव बुंबाथ' आरो गोरासिन जागौमोन नालाय गोसोआ हालेलुया दा जायनियाव मासा दङ मासा थानाय खाथियाव जाहैबाय गाज्रिया थानो हाया हालेलुया मासाया जाहैबाय इसोरनि बोलो बे बोलोआ जाहैबाय गाज्रिनि बोलोखौ फोजोबस्रांग्रा होखारग्रा हुहुनग्रा हालेलुया नोंथाङा जायखि जाया मावा मानो साख्रियानो माव बिजनेसानो माव मासाखौ साफ्रोमबो लानो नांगौ मासाजों आबुं जानांगौ मासाजों सुफुंजानांगौ बे मासाया जाहैबाय इसोरनि बोलो गासिबो बुंनो मासाया इसोरनि बोलो मासा माने इसोरनि सक्ति हालेलुया दिनै मोदाया मानो गोबां मानसिफोरनि आर'ज खालामनायखौ गिया दिनै गोबां मानसिफोरनि आर'ज खालामनायखौ मानो रिजाल्ट मोना खारना जाहैबाय मासा गैया हालेलुया जायनियाव मासा दङ बिनि रावखौ जाहैबाय इसोराबो सिनायो बिनि रावखौ जाहैबाय इसोराबो सोरगोनि सिंहासनाव जिरायब्लाबो बियो खोनासङो हालेलुया बिनि रावखौ जाहैबाय मोदायाबो मिन्थिगौ बोथोराबो मिन्थिगौ बेनिखायनो मासायाव आबुं जानांगौ जोङो मैया बे मोदाया मा बुंदोंमोन मा प्लान लादों सेस जोङो मिन्थिजोबगौ सिनायो मा थांखि लादों गोबां मानसिफोरखौ बोखांबाय जोंनोबो सुबिदा होना मानो मोजां खामानि मावबाय थादों मावनाङा जोंखौबो सुबिदा हो मानसिखौ नस्थ' खालामनो थाखाखौनो आरे मासा दङना जोंथ' बोखांगोन मानसिखौ मोदायनि आखाइनिफ्राय जायनो गांनानै फैगोन जायनो नागिरगोन जों बेखौनो सेला बानायगोन मासाखौ रिलिज खालामनानै होगोन जोङो हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै आरो मासाखौ जुदि आङो बर' भाषायाव जुदि मोजाङै बुजायनानै होयोब्ला क्लास बायदिथ' इथोनगाने थर' जाहाथे एकदमबारे बुजियो बिनि थाखायनो आं एकदमबारे थर' फैनाया इनडुवेलिं प्रेजेन्स अफ गड माने इनडुवेलिं जों जि जायगायाव थायो बेखौ डुवेलिं प्लेस होनो इंलिसाव जेनेबा बेयाव जुदि बर्मायाव थायोब्ला नोंनि डुवेलिं प्लेसआ बर्मा जेराव नों बखबास खालामो माने जेराव नों अरायसम नोंनि थानाय जायगा दा इसोरनि मासाया जाहैबाय इनडुवेलिं प्रेजेन्स अफ गड नोंजों अरायबो इसोरानो गावनो उपस्थित जानानै थायो आरो जों बेखौनो मासा बुङो हालेलुया प्रेज द लर्ड नोङो जिसुखौ इसोर होननानै फोथायनानै थानाय आरो इसोरानो नोंनि जिबनाव थानानै मासा जानानै खामानि मावनाय बेलेग बेलेग गोबां ख्रिस्टियानफोरा थैनायनि उनावथ' सोरगोआव थांगोन नाथाय बे संसाराव थानाय समाव बिसोरो मासाखौ नाजावनो रोङाखै माने बिसोरो जाहैबाय संसाराव जाहैबाय बिसोरो समाव जोबथिं जोबथां खुनथां बिसोरो आवगायनांगौ जायो नाथाय नों जुदि मासाखौ थायोब्ला नोंनाव पावार दङ हालेलुया प्रेज द लर्ड बे मासाया जाहैबाय नोंनि सायाव थानानै खामानि मावो ओंखायनोथ' जोङो मैया फरायखांबाय थोनहर जानायनि 1नि आदाव लिरनाय दङना when the Holy Spirit will come upon you in you होनाखै upon you माने नोंनि सायाव हालेलुया प्रेज द लर्ड आरो जेब्ला गोथार जिउआ इसोरनि जिउआ
नोंनि सायाव फैयो बेखौनो मासा होननानै बुङो। नाथाय अलरेडि साफ्रोमबो मानसिनियाव जाहैबाय इसोरनि जिउआ सिङाव दङ। बे जाहैबाय जिसुआनो दि इसोर होननानै नों फोथायदों, बे जाहैबाय सिंनि खामानि मावनायसो बियो। नोंखौ जाहैबाय महर बुनानैसो दोनदों। दा आं मोनसे बाथ्रा बुंनि, दा महर बुनायनि बाथ्रायाव नोंनो जुदि गाव बुराखाबा, गावनि थाखाय जुदि सार्टिफिकेट नांगौब्ला नों खैथा महर बुनो हागोन। नाथाय नों जुदि गुबुनाव लायनांगौब्ला बे सार्टिफिकेट खेबसे बुनानै हरलायबाय, 3 मास थांलायबाय, लायलायदो, नंगौना नङा? दा नोङो बार बार लायबाय थानो ना नोङो गावनो बे अथरिटि एन्ड पावारखौ लानो? मासाखौ लायोब्ला नोंनावनो दंखाजोबो। आरो नांगौब्लानो बाहायनो हागोन, नांगौब्लानो इउज खालामनो हागोन। हालेलुया। नङाब्ला लायबाय था सोरनावबा। थां पान्जाबाव सानबेसे खरस गारनो नोंलाय? सानबेसे गारि टिकेट दाननो नोंलाय? हालेलुया। प्रेज द लर्ड। सानबेसे नोङो बै एन'इन्टेड मानसिनि प्रग्राम होसोनो नोंलाय? दिनैसो मोजां देहा, दिनैसो मोजां बोथोर, गाबोनथ' बिदि बोथोरा थानाय नङा। लकडाउननि समाव मा जादों? बेसे मानसिफोरा निराशा जादों, बेसे मानसिफोरा फोथायनायाव दुरबल जादों। नाथाय नों हारसिं थाब्लाबो बे इनडुवेलिं प्रेजेन्स अफ गड, बे मासाया जुदि थायोब्ला नों हारसिं नङा, नों जेरावबो बोलोगोरा। नों माब्लाबाबो हारसिं फिल जाया। रावबो नोंखौ सापर्ट होआब्लाबो नों गावखौनो एकदमबारे मेजरिटियानो नोंखौ सापर्ट होनाय बायदि मोनबाय थागोन। हालेलुया। इसोरा नोंजों हाजोआव थां, हायेनाव थां, हाग्रायाव थां, टाउनाव थां, सिटियाव थां, रुम सिङाव थां, खोमसिनि गेजेराव था, गुदुं सिङाव था, जेब्लायबो बे इसोरा नोंजों उपस्थिति थागोन। बे मासाया जुदि नोंजों थायोब्ला। हालेलुया। दिनै बे मासाखौ जोङो मिथिनांगौ। जोङो बे जिसयानि लिरनाय चैप्टार 10 verse 27 आव बर'आव मासाखौ मेजेमसो होनदों। मेजेमनि बाथ्रायानो गैया। हिन्दीयाव फरायनि, आंनि उनाव फरायफागोन दे। It shall come to pass in that day that his burden will be taken away from your shoulder and his yoke from your neck, and the yoke will be destroyed because of anointing well. माबायदि एकदमबारे क्लियर इंग्लिशआव। हिन्दीयावबो नै आंनि उनाव बुंफानि। उस समय ऐसा होगा कि उसका बोझ तेरे कंधे पर से और उसका जुआ तेरी गर्दन पर से उठा लिया जाएगा और अभिषेक के कारण वो जुआ तोड़ डाला जाएगा। हालेलुया। बुझिदों दा? हिन्दी आरो इंग्लिशआव क्लियर दा? अभिषेक के कारण, बे अभिषेकनि थाखायसो गासै जुआनो, बे जंगाला, पापनि जंगाला, समयसानि जंगाला, बे दाहार नांनानै थानायनि जंगाला जस'जोबगोन अभिषेकनि थाखायसो। हालेलुया। दिनै जुदि बे नखरफोरा जुदि दाहारनि फ्रि जानांगौब्ला दिनै जाहैबाय बे अभिषेकखौ नांथारगौ। हालेलुया। अब्लासो बे दाहारनि जंगाल बाननानै लानाया गिलिरनो ओजोंबो थांनो हाया, ओजोंबो थांनो हाया, दाहारजों खाजानानै दोननाया बे जस'जोबगोन। अभिषेक नांगौ। हालेलुया। प्रेज द लर्ड। आरो बे अभिषेकआ जेब्ला थागोन अब्लासो गासै बन्धनफोरानो, गासै खाजानानै दोननायफोरा, समयसाजों, संसारजों, मोदायजों खानानै दोननायफोरा जस'जोबगोन। आं सासे अभिषेक दास जानायखाय बे आब'खौ सैताना खानानै दोनदों मालाय मा जानो। जस'बायना जस'आखै बन्धना? जस'दोंना जस'आखै? हालेलुया। आरो बे आब'लायनो सिमां नुदों माबा खुन्दुं बायदि पापनि बन्धन होनबाय थादों, बे जस'नाय सिमां नुदों। फैबाय, बे जस'नायखौ मेसुस जाबाय। माबा मोनसे आंनि जिबनाव दिनै ब्रेक थ्रु जाबाय। माबा मोनसे आंनि जिबनाव, आत्मिक जिबनाव जुदि आं इसोरजों दंब्लाबो मोदाया हमथानानै दोननायनिफ्राय आं मुक्ति जाबाय। दिनै बेखौ बे मेसेज जादों, बे अभिषेकनि थाखाय। हालेलुया। जेब्ला सासे मानसिया अभिषेक जागोन, एन'इन्टेड जागोन, अब्ला बे मानसिया जि खामानियाव आखाइ होयो बेयावनो इसोरा ब्लेस खालामो। हालेलुया। नों माब्लाबाबो फेलियर जानो हाया। किन्तु नों जुदि अभिषेक गैयाब्ला, इसोरनि इच्छायाव गैयाब्ला, जेसेबां नों ट्राइ खालाम, फेल, नों उनाव निराशा जागोन। हालेलुया। अभिषेक नांगौना नाङा? हालेलुया। दिनै बे अभिषेकआ जाहैबाय इसोरनि बोलो। दिनै बे अभिषेकआ जाहैबाय इनडुवेलिं प्रेजेन्स अफ गड, माने इसोरनि जिउआदि जोंनि सायाव थानानै जोंजों लोगोसे बे मिराकल सोमोनांथाव खामानि मावनो बे रेडि जानानै दङ। हालेलुया। अभिषेक माने दिनै इसोरनि जिउआ जोंजों लोगोसे थानानै जोंनि जानानै बियो गासै खामानिखौ मावनो बे थामथिम।
Praise the Lord. Hallelujah. ओरैबायदि मासाजों सुफुंजानाय मानसिफोर दङ, ओरैबायदि मासाजों सुफुंजानाय मानसिफोर दङ, जोंनि इसोरनि दासफोरनि हिस्टरियाव सासे इसोरनि दास दङमोन। बे जुदि बे गामिफोरजों हाबलांब्लानो मोदाय गोनांफोरा खारलांनानै दुब्लि बारियाव थाहैखायो। थाबायलांब्लानो मासाया माबायदि बिनियाव स्ट्रङै खामानि मावदों बोलोगोरायै। दिनै सोरबा बायदिनि मासाया फिसा, सोरनियाबा गिदिर, सोरनियाबा बुरजा। हालेलुया। दिनै बे मासाखौनो जोङो बारायनांगौ, रेंकिंआव थांनांगौ। हालेलुया। जेब्लासिम नों रेंकिंआव थाङा, जेब्लासिम नोङो बे मासायाव नोङो आवगाया, मासाया नोंनिया इनक्रिज जालाङा, बारायलाङा, अब्ला नोंखौ जाहैबाय सैतान फिसायानो जोबथिंनानै अबावबा नोंखौ खोलैनानै दोनगोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै बे मासाखौ जुदि जोङो ग्रहण खालामनोब्ला, मासाखौ जोङो डाइरेक्टलि जोङो इसोरनि जिउआबो जोंनो होयो। जोङो जुदि बाइबेलाव नायगोन, जेरेमायाया डाइरेक्टलि इसोरजों लेंजानायमोन, बिमानि उदैनिफ्रायनो बिखौ इसोरा सायख'दोंमोननो। हालेलुया। बिमानि गोरबोआव थानायावनो बिखौ सायख'दों आरो बियो खम बैसोआव 14 बोसोरनिफ्रायनो इसोरनि हाबाखौ मावदों बोलोगोरायै, जाथि मोनसे देशनि थाखाय। हालेलुया। प्रेज द लर्ड। आमोस चैप्टार 7 verse 14। बेयाव आमोस नाबिया बुंदों, आं प्रफेटबो नङामोन, आं इसोरनि हाबा मावनायनि जोलैनिबो मानसि नङा, आं लावखारसोनो, खेथियकबो लावखारसोनो। नाथाय जेब्ला इसोरनि इच्छाखौ मावफुंनांगौ जायो, इसोरा नागिरबायदों सोरनो आं बे अभिषेकखौ होनो। सासे लावखारनोनो होनानै बेखौनो बाहायदों देशनि थाखाय, भबिष्यतबाणी खालामनो थाखाय। हालेलुया। दिनै इसोरा जुदि मासाखौ होयोब्ला समाव डाइरेक्टलिबो बियो गावनि मानसिफोरनो होयो, गावनि इच्छाखौ, गावनि खामानिखौ मावफुंनो थाखाय। हालेलुया। प्रेज द लर्ड। आरो समाव जेरेमाया बायदि समाव बिमानि उदैनिफ्रायनो खायसेखौ सायख'खानानै दोनो गावनि खामानिखौ मावफुंनो थाखाय। बे जाहैबाय गावनि खामानि मावनायनि मासा। हालेलुया। प्रेज द लर्ड। नाथाय नों जुदि जेरेमाया बायदि सायख'जायाखैब्ला, आमोस बायदिबो जुदि नोङो सायख'जायाखैब्ला, दिनै नों मासाखौ बोरैथो मोनलायखो? आं बेयाव बुंनोसै, एलाइजाया सासे नाबिमोन। फार्स्ट किंआव जुदि फरायोब्ला मोनगोन आरो, सेराजायाव लिरलायनाङा, उनाव फरायनो हागोन। सेराजायाव दङ। एलाइजाया जेब्ला नाबिमोन बियो, अब्ला एलाइजाया इलिसाया हालौबाय थानाय समाव बियो थांनानै बिखौ लेंदों आरो बियो इलिसानि उन उन थाबायदों। एलाइजाया नाबि आरो नाबिखौ सेबा खालामबाय थाबाय बियो। नाबिनि उन उन थांफाबाय थाबाय बियो, थांफाबाय थाबाय बियो, थांफाबाय थाबाय बियो। जेब्ला एलाइजाखौ सोरगोआव लांबाय, अरनि रड फैनानै जेब्ला गाखोनानै थांबाय, मोदोम हिसाबै थैयाखै एलाइजाया, अब्ला इलिसाया बेखौ नागाराखिसै, आंनि मास्टार गुरु, उन उन थांफागासिनो आसनबाय, मा हास्थायदों होनबाय, नोंनियाव जिथु अभिषेक दङ, मासा दङ, बिनि डाबुल नांगौ आंनो होनबाय। बे होनबाय, बाब बेथ' आंनि थाखाय असम्भब, नाथाय जुदि इसोरनि इच्छाब्ला बिदिनो जाथोंसै होननानै बे जिथु जि दङमोन, मेन्टेल दङमोन, बेखौ गारहरबाय। अब्ला बियो इसोरजों थांबाय रडआव गाखोना, आरो इलिसाया फैबाय बे मेन्टेलखौ लानानै, बे जिखौ लानानै। अब्ला बियो बे जिखौ लानानै दैखौ बुबाय, दैयानो खावनै जाबाय। आरो एलाइजाया सोरगोआव लांखोजादोंब्लाबो जेसेबां बियो सोमोनांथाव मावदों, बिनिख्रुइ डाबुल बोलोग्रासिन इलिसाया मावदों। हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै मासाखौ बेफोरबायदिबो रिसिभ खालामनो हायो। एनयन्टेड अभिषेक दासजों नोङो थानानै, बिजों सोमोन्दो थानानैबो बिनिफ्राय नोङो अभिषेकखौ नोङो रिलिज खालामनानै लानो हायो गावनि जिबनाव। हालेलुया। प्रेज द लर्ड। जुदिअ नोंनाव गोबां रोखोमनि बोर गैया, नाथाय नों अलरेडि अभिषेक एनयन्टेड मानसिजों जुदि थायोब्ला, नोंनाव जाहैबाय बे बोरा रिलिज जागोन। हालेलुया। बेनिखायनो जों जेब्लायबो फोरोङो, इसोरनि अभिषेक दासखौ सिनायनानै नाजावनो रोंनांगौ, बेखौ सेबा खालामनो रोंनांगौ। हालेलुया। मोनसे बाथ्राखौ आं खोन्थानि, आदा कुमुदखौ सिनायोना? बिनि बिहिया एक्सुवेलि भिजन नुनायनि अभिषेकखौ मोनदों। माबोरै मोनदों होनोब्ला, सासे अस्ट्रेलियानिफ्राय फैदोंमोन ब्रादार जेफ, जाय आंनि आत्मिकनि बिफा, आंखौ जायहा जिउ मुलुगाव मेगन खेवनानै होदों। बियो जेब्ला बिसिनि न'आव थायो, अब्ला बियो बिनि गाननाय जोमनाय जिखौ सुनानै होयो, बिनि रुमखौ साफा खालामो। बिनिया टारगेटआ बेनिल', आफा आंनोबो सानसे बिनि बायदि आंनो भिजन नुनो हानाय, दर्शन नुनो हानाय आंनो गिफ्टखौ नांगौ। बिखौ गावनि अमाखौ बुथारनानैब्लाबो बियो गावनो खस्थ' थेवब्लाबो इसोरनि दासखौ सिबियो दंनो माने जों। बेसेबां दिनसिम गोबाव थायो, अब्ला सिबिनानै लास्टआव बेसेबांबा गोबावनि उनाव 10-12 बोसोरनि उनाव मोनसे समाव जेब्ला जों गोथार जिउनि दोहौखौ लाबोयो, अब्ला
अट'मेटिकलि मासाया मुभ जाबाय बेनावबो भिजन नुयो बियो दर्शन नुयो बियो हालेलुया दा मासाखौ माबायदि मोननो हायो बेखौ आं फोरोंदों आरो बुहुत थारिखायै जोङो इसोरनि अभिषेकखौ मोननो हायो नाथाय बेबो मोनसे थारिखा सानसेखालि आरो आदा कुमुदजों थांनो इसोरनि एन'इन्टेड दास होननानै मिन्थिनानै पास्टर दिगन्त आलिनियाव सासे बिसासिया इसोरनि दास फैब्लाथाय बियो जेब्लायबो ओंखाम संबाय थायो ओंखाम संबाय थायोब्ला बे मानसिया होनबाय सारियाव गालाय होनदों इयाव ओरै गाहोबाय बियो जुथाजों गाहोबाथाय बालाखौनो खनथुमनानै पकेटाव सोनानै लाबाय इसोरनि अभिषेक दासनि आफाखिखौ आं लागोन आंनोबो बिनि बोरखौ नांगौ होननानै हालेलुया प्रेज द लर्ड नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेरावसो आङो एन'इन्टिंनि टिचिंआ गैया बिनि थाखायनो एन'इन्टेड दासखौ सिनायनो रोङा बिनिखायनो बोरबो मोनाखै आं बेखौ नुदों नाथाय दा बे मुगायाव जाहैबाय रोंहांबाय हालेलुया बे मुगायाव रोंहांबाय एन'इन्टेड दासफोरखौ नाजावनो नाथाय जोंनि मोनसे सिगांनिफ्राय जायफोरा मिनिस्ट्रि मावदों बिसोर सानो जायफोरा गोरिब बिसोरो मिनिस्ट्रि मावो जायफोरा जेबो रोङा आन्डार मेट्रिक बिसोरसो मिनिस्ट्रि मावो इसोरनि हाबा मावो होननानै सानो नाथाय बे जाहैबाय चिकेन मेन्टेलिटि बे जाहैबाय एकदमबारे स्टुपिड मूर्खनि साननाय बियो इसोरनि हाबाखौ जाय मावो बे जाहैबाय राजा महाराजाफोरनिख्रुइ देरसिन खामानिखौ मावनाय आरो जायनियाव मासा गैयालासेनो मावदों बेलाय आरो बेखौथ' आं बुंला आरोना आइखौ आं बिसारबो खालामला हालेलुया मासा गैयालासेनो मावदोंब्ला नों जेबो परिबर्तन गैखाया हालेलुया बेनिखायनो मासाखौ नांथारगौ अभिषेक एन'इन्टिंखौ प्रेज द लर्ड हालेलुया आरो जेब्ला जोङो बे एन'इन्टेड दासखौ जोङो ग्रहण खालामनो रोंगोन अब्ला एन'इन्टेड दासआ जोंनो जिफोरखौ होदों बेखौ जोङो मोनगोन नङाबा जोंनि बर'फोरनि मेन्टेलिटिया मैया आंखोला सोंनाय बायदि अरुणाचलाव ओरै थांनानै जिसुमोनखौ माबा खामानि मावदोंमोन नामा खामानि मावाखै आंकोल कलेज फरायनायाव कलेजखौ गारनानै इसोरखौ नागिरदों खामानि मावग्रा मानसि नङा हालेलुया बर'नि साननायफ्रा बिदिनो ना जायहा जेबो उदायथारा बिसोरसो मिनिस्ट्रि मावो है मूर्खनि साननायफोरो बुरबक मानसिफोरासो बिदि सानो हालेलुया इसोरनि खामानिखौ मावनोब्ला गावनि सबसे बेस्ट फिसाला टेलेन्टेड फिसालाखौसो इसोरनो गथायनांगौ अब्लासो मासायाव मुभ जागोन रोंसिनि ड्राग्स फाग्लाखौ जुदि इसोरनि हाबा मावनो होयोब्ला बे जाहैबाय माब्लाबा मासायाव मुभ जानाय नङा इसोरनो जुदि होयोब्ला बेस्टखौ होनांगौनो हालेलुया प्रेज द लर्ड इसोरनो होयोब्ला जायखिजाया बिसोरखौनो सबसे बेस्ट सबसे सिगां सबसे साबसिनखौ होनांगौ होननानै बुंदों बाइबेल प्रभाबसआव मोनदोंना मोनाखै सेथि बिसयखौ होनांगौ होननानै थाइजेननाय फिथाइखौ होनांगौखौ मोनदोंना मोनाखै मोनदों दा साख्रि मोनदोंब्ला खामायजेननायनि दरमाखौ होनांगौ होननानै मोनदोंना मोनाखै बिजनेस गोदान जुदि स्टार्ट खालामदोंब्ला बिजनेस मावजेननायनि सेथि इनकामखौ होजोबनांगौ होननानै मिथिदोंना मिथियाखै हालेलुया सेथि जेब्लायबो बेस्टखौ होनांगौ जोंनि मण्डलिया ओरैबायदि जों जाहैबाय मानसिया गिर्जायाव फैथोंलै बिनिखायनो दायथ' होनोसै बिदि नङा जोंनिया जाहैबाय मासा में चलो भाई तब चान्स मिलेगा चर्च में पुलपिटआव जों रावखौबो जानला मोनला मानसिखौ गसंनो होआ मानो गसंनो होआ मासा में आगे भर जाओ तो प्रिचिंग दे दो हालेलुया प्रेज द लर्ड जोंनियाव वार्शिप खालामनो सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो ओरैनो जोङो टेस्ट खालामालासिनो बिसोरनि आत्मिक जिबना माबायदि नायालासिनो जों बिसोरखौ गसंनानै वार्शिप खालामनो होआ मासासे भर जाओ अब्लानिया वार्शिप खालाम हालेलुया प्रेज द लर्ड आरो दिनै बे गोथारथिखौ बे सैथोथिखौ लाखिनो थाखायनोथ' दिनै मण्डलियाव सानो थगायबाय थादों माथो प्रिचिं खालामगासिनो जेबो जायाखैलै होननानै है सानसे सम फैगोन जि सालायजों नों थगायदों बे सालाया नोरोगाव खामगोन हालेलुया प्रेज द लर्ड जाय बे मेगनजों नायदों नोङो गाज्रि नोजोरजों बे मेगना सानसे नोरोगाव नोङो एख्ल' जागोन बिनि थाखायनो जों जेब्लायबो इसोरनि उपस्थितिखौ इसोरखौ जोङो गोथारथि सैथोथि जों लाखिनो नांगौ हालेलुया दिनै आं नोंथांमोनखौ जिसुनि सेला नोजोरजों नायनानैसो आं बे गोरा टिचिंखौ होदों हालेलुया दिनै नोंथांमोननि जिबनावबो बेखौनो कमप्रमाइज गैया गोसोमखौ गोसोम बुं गुफुरखौ गुफुर बुं नांगौब्ला सैथोखौ सैथो होननायनि थाखाय गाज्रि मोनथों नांजानाङा मोनबाय थाथों नोंल' हिंसा जानाङा नोंल' नांलायफिननाङा मा बुङो बुंबाय थादों नाथाय नों गुफुरखौ गुफुर बुंग्रा गोसोमखौ गोसोम बुंग्रा जा बेयाव बुंदों बाइबेलाव नोंनि इएसआ इएस बा जानांगौ न'आ न' जानांगौ इएस न' गेजेरावनो बयजोंबो मिलायनानै थानो नागिरब्ला बे सैताननिफ्रायसो हालेलुया नङाब्ला नङा होननानै बुंखा लाबाय लायबा गैया गाज्रि मोननांगौबो गैया नांजानांगौबो गैया खिन्थु नों जुदि सैथोखौ मिथिदोंब्ला सैथोखौनो बुंदो नंगौ नङा बिनि गेजेरा जाहैबाय सैताननिफ्रायसो होनदों बाइबेला फरायना मोनदों ना मोनाखै
माथायाव दं हालेलुया फरायनि दे माथाइनि चैप्टार 5 37 नों सैथोखौ मिन्थिबायबा सैथोखौ बुंदो सैथोखौ बुंनायनि थाखाय दुखु मोनबाय खोमा होननानै नों फुस्लायनो आरो गोबां बाथ्रा दिरुननांगौ गैला बे सैथाननिफ्रायसो फैसिगोन एबार डेन्जार हालेलुया खाथिनिखौ बुं ओइ लोगो भेरि डेन्जार ओइ लोगो होन भेरि डेन्जार बिराद गिथाव नंगौबा नंगौ नङाबा नङा थाइलाय बारलाया सैथाननिफ्रायसो हालेलुया नंगौना नङा दा मासायाव थाबायनो होनदों थाइलाय बारलाय खोथायानो खोथा बुंनायनि अजनानो गैया दसेनो मोनसे बुंगोन दसेनो सोलायगोन बिदिया मासायाव थाबायनो हाया जोंनिया जाहैबाय खोथा होबाय मावफुंबाय आरो जों थाङाबा थाङा होनखायो डाइरेक्टसो बे आब'खौ आं होनखादों फैगोन समबारावनो फैखादोंबो जुदि देहा हिसाबै जुदि बिराद गाज्रि मोनसे उसुबिदायाव गोलैयाब्ला जों जाहैबाय थाइलाय बारलाय मानसि नङा आरो मासायाव जुदि सोरबाया थाबायनो लुगैदोंब्ला थाइलाय बारलाया हले मासायाव थाबायनो हायालै आं सैथो बाथ्राखौ बुङो आरो जोंबो थाइलाय बारलायखौ जों सुखुखाया जोंनियाव हासि मजाक धेमालिबो जों गैया जेसेबां जिरायदों जोंनिफ्राय हासि मजाक धेमालि गनाय नुदों गवाखै आरो जोंनिफ्राय गवाबो मासायाव थाबायनोब्ला सालायजों मा बुङो बेखौबो हमथानांगौ जाय मानसिया बांद्राय जानला मानला एकदमबारे हाहा धेमालि बुङो बिनि सादायाव माने फाबानो खमि गैया होननानै बुंदों बांद्राय धेमालि बुंग्रा मानसिनाव जाहैबाय फाबा बिराद बुरजा दं होनो रायलायनायनि जुगिदि आरो बिदि मानसिया मासायाव थाबायनो हाया जिथु लेभेलाव जों दा थाबायदों बे लेभेलाव जुदि थाबायनोब्ला हमथा सालाया हालेलुया जिखौ बुंगोन मानसिया लुखांजानांगोन जिखौ बुंगोन मानसिया गोजोननाय मोननांगोन जिखौ बुंगोन मानसिया गोरोन्थि मावदोंब्ला अ नोंनिया जायाखै बा जायाखै जायाखै उमुगा बुंदों बिदिखौ बुंग्रा जा बाथ्रा बुंनायाव अजन गोनां खालाम थाइलाय बारलाय दाजा हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै दा मासाखौ आं रिलिज खालामनायनि सिगां आंथ' फोरोंथारनांगोन ना आंनि दायथ' जागोन नङाबा मासाखौ होलांगोन बे मासायानो नोंखौ डेन्जार खालामगोन मासाखौ जुदि हेन्डेल खालामनो हायाब्ला देट मासा विल किल इउ मासायानो नोंखौ फोजोबस्रांगोन धंस' खालामगोन हालेलुया बिनि थाखायनो मासाखौ लानायनि सिगां गावनो थामथिम जाग्रो जाहाथे आं बेखौ लानानै हेन्डेल खालामनो हायो नों बन्दुक लानायनि उनाव सालायनो रोङाबा माथो बोरैबा फायार खालामनांगौ माथो गावनावनो दुब्ला नांबा हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदों दा बेनि थाखायनो फै जोङो नंगौब्ला नंगौ जानि नङाब्ला नङा जानि थाइलाय बारलाय जों रायलायग्रा जाया जों जानला मानला बे बेले बेसेयाव बुरजा बाथ्रा बिजिरनानै मानसिनि गियानजों समाधान खालामनो नागिरनायाव बेयाव सामिल जाग्रा जानाङा इसोरनि जिउआ बुंदोंब्ला बाइबेला बुंदोंब्ला बिदि बुंबाय फंसे फंनै बुंबाय लायाबा लाया था नों सिरि थादो नोङो साइडआव जिरायना गाज्रिबो मोननाङा आं गाज्रि मोननोबो फोरोङाखै हालेलुया गोथार जिउ दङब्ला अननो हायो बेनिखायनो आं बुङो गोसोआव जुदि जिसु थायोब्ला रंजानोबो हायो खुसिबो जानो हायो अनलायनोबो हायो हौवा हिनजाव मिलायनो गोसोआव जुदि मासा थायोब्ला इसोरनि जिउ थायोब्ला नंगौना नङा खमा होनो हायो दिनै इसोरनि जिउ गैयिनि थाखायनो खमा होनो हाया मिलायलायनो हाया एना एनि गोरोबलायनो हाया मानो बेनिखायनो इसोरनि जिउखौ नांथारगौ हालेलुया प्रेज द लर्ड अब्लासो सासे सासेखौ बुजिगोन दिनै जुदि जों मासाखौ जुदि मोननांगौब्ला मा फर्मुलायै समाव डाइरेक्टलिबो इसोरा होयो समाव इसोरा प्रयजन जुदि जायोब्ला गनायजाथाव फोथायजाथाव इसोरजों धोरोमिया जानानै जिउ खुंनानै दङब्ला बिनोबो समाव लुनानै होयो आरो समाव जोङो इसोरनि एनयन्टेड दासखौ सिबिनायनि जुगिदै बेजों जोङो थाफानानै बिनिफ्रायबो जोङो एनयन्टिंखौ रिसिभ खालामनो हायो हालेलुया जोङो फरायनि मेथ्यु चैप्टार 10 40 41 42 बेयाव मा होनदों जिसुआ गावनि सेलाफोरखौ फोरोंदों सोरबाया जुदि नोंसोरखौ नाजावोब्ला बियो आंखौ नाजावो माने आंखौ थिनहरग्रा आफाखौबो नाजावो होनदों सोरबाया जुदि नोंखौ नाजावाब्ला आंखौबो नाजावा आंखौ थिनहरग्राखौबो नाजावा होनदों सोरबाया जुदि नाबिखौ नाजावोब्ला इसोरनि नाबिया लानाय बोरखौ बे हांख्रायग्रा मानसियाबो मोनफायो होनदों दिनै नोंसोर हांख्रायदोंना आंनियाव थानाय बोरखौ मोनफागोन हालेलुया प्रेज द लर्ड बाइबेलनि सिस्टेमा बिदि प्रेज द लर्ड हालेलुया बेनिखायनो नों जुदि धोरोमिया मानसिखौ जुदि हांख्रायोब्ला धोरोमियानाव थानाय बोरा नोंनियाव थागोन आरो उन्दैसिन जिसुखौ फोथायग्रा सासे मानसिनो दै गिलासे होनायावनो जुदि बोरखौ जुदि नों खोमानानै लाया होनदों हालेलुया अब्लाथ' जोंखौ बेयाव फैनायाव थानो होदों जानो होदों होमब्लाथ' बेथ' दैनिख्रुइबो बारासिन जानानै दङ बोराथ' माब्लाबाबो गोमानानै थांनाय नङा हालेलुया सैथो गोसोयै जुदि इसोरनि दास होननानै जुदि सार्भ खालामदोंब्ला बोराथ' अलरेडि मोनखाबाय हालेलुया इसोरनि रायजोआ जाहैबाय बिदिसो
सिस्टेमा जाहैबाय बिदिसो सोलियो बेनिखायनो नाय आं बुंनि बेनिखायनो जों जायखौ हांख्रायो जिउआव बेखौनो मोनो सोरबाया जुदि सिखावजों लोगो जायोबा बे मानो सिखाव जायो बे सिखावखौनो हांख्रायखादों गावनि लोगो होननानै खिन्थु बिनियावबो सिखावनि आखला फैयो सोरबाया जौ लोंग्राजों खौ हांख्रायोबा बे जौ लोंग्राया बिजों थाफासिगोन बेबो जौ लोंग्रा जासिगोन सोरबाया फाल्थु रायलायग्रा थायोब्ला गासैबो फाल्थु रायलायग्रा जाजोबसिगोन दा बेफोरबायदि जायो दिनै जोङो आत्मिक जिबनाव आत्माजों सलिनायनि उनाव जुदि जों सोरखौ हांख्रायो जोङो बिनिनो बोरखौ मोनो बे जुदि बोर गैयाब्ला साव दङब्ला नोंनावबो साव फैगोन हालेलुया नों जुदि सोरनावबा जुदि अभिषेक गैयै मानसिखौ हांख्रायोब्ला अभिषेक गैयै नोंबो जालांगोन हालेलुया बुजिदोंना बुजियाखै आं बुंनाय बाथ्राखौ दिनै जोङो ओंखायनोथ' आत्मिक मानसिफोरा जों जेब्लायबो हांख्रायनो नांगौ माखौ इसोरनि एनयन्टेड अभिषेक दासखौसो नाय गोबां मानसिफोरा आखायाव बाइबेल लायो आं रावनिबो एगेन्स्ट नङा नाथाय आं बुंनि सोरनि जिबनाव माबायदि जिउआ खामानि मावदों रावबो बुंनो हाया मोनसे गिर्जायाव सेंग्राफोर सिख्लाफोर बिराद ग्रोम ग्रोम बिराद आत्मायाव गरम सासे इसोरनि दास होननानै बिसोरो आलासि लेंहरबाय बे प्रिचिं खालामनानै सबखौबो लेहेन प्रेयार खालामबाय मानो होनबा बे मण्डलियाव बिदिनो आखाइ हमनानै प्रार्थना खालामनाय जायो नालाय सबखौबो खर' दाङै दाङै आर'ज खालामबाय बे बोसोरनि उनावनो सेंग्रा सिख्लाफोरा सब बिदेशआव थांजोब्बाय हाबा जायालासिनो गथ' गोनां सोरबा गथ' गारनाय सेस गाज्रि जाजोब्बाय अब्ला पास्टर मण्डलिनि लिडारफ्रा सानबाय मा जाखो मानो बिदि जाखो जोंनियावथ' बिदि आखल आखु गैयामोन एफा मोजां जों बेंबोगासिनो अब्ला बिसोरो नागिरब्लाबो मोनाखिसै रिजनखौ लास्टआव सानबाय उमुक पास्टर फैनानै सबखौबो आर'ज खालामदों बे समनिफ्रायनो मण्डलियाव एसे खेलिमेलि जाबाय नागिरनो हमबाय गाज्रि लामाजों थांनो हमबाय बिसोर होनबाय बे पास्टरखौ नागिरै नागिरै उनाव मोनथिबाय मा बे पास्टरनि केरेक्टारा जाबाय लुज आरो बे पास्टरा जेरैबायदि गाव जिनाहारियाव थाङो बिजों जायफ्रा आर'ज लाजोब्बाय सब जिनाहारियाव थांजोब्बाय मानो होनबा बे जिनाहारिनि आत्माखौसो रिलिज खालामबाय बेनिखायनो जिउ मुलुगाव जाहैबाय जों जाहैबाय सब मानसिनिफ्राय लेहेन प्रेयार लानोबो साबधान जानांगौ आंनि आत्मिकनि बिफाया मा बुंदोंमोन मिथिगौ अस्ट्रेलियानिफ्राय बियो साउथ आफ्रिकायाव मोनसे गिर्जायाव जेब्ला थांनायाव गिदिर प्रग्राम जादों बिराद सोमोनांथाव सिनफोरखौ देखायदों आरो बे पास्टरा फैनानै डाइरेक्टलि बिखौ खर' हमनानै आर'ज खालामदों लोगो लोगोनो बिनि जिबनाव बे इसोरनि होनाय बोरा अभिषेकआ गैया जादों दर्शनखौनो नुला भिजनखौनो नुला गोरान मोनबाय 30 दिन ना 40 दिन फासिं थानानैसो उनावसो फैफिनदों बिनि बोरा बेनिखायनो बे आंखौ बुंदों आं गोदान मासायाव थाबायजेननाय समावनो बुंदों सब मानसिजों खर'आव दांनानै दा आर'ज खालामसा होननानै आंखौ बुंदों आरो आं बिनिखायनो नोंथांमोनखौबो बुंनांगौनि बाथ्रा जानानै दङ हालेलुया जुदि हसाखय जुदि बिखौ जुदि सैथो जिउजों थाबायनाय हसाखय इसोरनि जिउआ दंमारो होननानै जुदि मिन्थियाखैब्ला जानला मानला लेहेन लानोबो दिगदार हालेलुया नङाबा जि दङ बेखौसो गालांगोन आंनाव जि दङ आं बेखौसो गालांनो हायो जन आरो पत्रोस मोना जि दङ बेखौसो होदों जिसुनि नामाव हिलिं खालामबाय हिलिं जाबाय प्रेज द लर्ड हालेलुया आरो साफ्रोमबो मानसिया मोनफा मोनफा नङा मोनफा मोनफा माबा मोनसे लानानै दङ हयथ' मोजां लानानै दङ नङाबा गाज्रि लानानै दङ आरो बिखौ जुदि नों हांख्रायोब्ला नाजावोब्ला लेहेन प्रेयार खालामोब्ला नों गोसोखौ खेवनानै होनाय जायो होमबा नोंनावथ' थालांखानायसै साबधान हालेलुया बुजिदोंना बुजियाखै आं गावखौ बयनिख्रुइबो साबसिन होननानै आं बुंनो नागिराखै नाथाय आं जाहैबाय आंनाव बाइबेलखौ टिचिं खालामनो हानाय गिफ्ट दङ आंनियाव टिचिंनि एनयन्टिं दङ बेनिखायनो आं सासे टिचार जानानै आं फोरोंथारनांगोन किजानि नोंसोरो खोनाबाय जानो हागौ गोबां मानसिफोरनि प्रिचिंखौ मोजां मोनबाय नाथाय आं जेरैबायदि टिचिं खालामदों आंनि टिचिंआव फंसे बुंबानो गासैखौबो गुवार बुजिहरजोबो खेबसेयावनो रोंखाजोबनाय बायदि जायो गोदान खोनाब्लाबो मिथिखानाय बायदि जायो खारन जाहैबाय टिचिंनि एनयन्टिं थानाय मानसिफोरनि बाथ्रा खोनाबा बिदि जायो हालेलुया बुजिनो इजि जायो सहसावनो गनायनानै लानो हायो नाथाय खायसे मानसिनिखौ 3 घन्टा जिरायलांबाय 2 घन्टा जिरायलांबाय मा बुंखो लास्टआव गोसोखांब्लाबो जाया आं बुङाखैदि बिसोरो जेनेबा इसोरनि दास नङा गुबुन गुबुन नालाय गिबा हालेलुया बिनि थाखायनो आं बेखौनो बुंनाया जाय आं इसोरनि बोरखौ आंनो इसोरा मासाखौ होदों आंनिया माल्टिपल मासा हालेलुया खालि मोनसेल' नङा हिलिंल' नङा आं हिलिंल' खालामा एक्चुअली टिचिंबो खालामो आङो गिफ्टबो अपारेट खालामना होयो आं मानसिफोरनाव रिलिजबो खालामनानै गारबोयो आङो आत्मिकनि आङो फिसाफोरबो बानायनानै माल्टिप्लाइ खालामो आङो इसोरा बे थांखिनि थाखाय आंनो दर्शन होनानै भिजन होनानै सायख'दों आरो बे बाथ्राखौनो जोङो खै बोसोरनि सिगां जोङो बुंबाय थायोमोन रायलायबाय थायोमोन जोंनि टिमाव हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै
मासा नांगौना नाङा? नांगौ। गांनाय गोसोजों नाजावनो नांगौ। जेब्ला पलआ प्रिचिं खालामबाय थायो, थोनहर जानायाव फरायोब्ला मोनगोन। पलआ प्रिचिं खालामबाय थानायाव, पलआ जेब्ला गोथार जिउजों सुफुंजानानै बे मानसिफोरखौ ब्लेस खालामबाय, सोमोनांथाव खामानि मावबाय, अब्ला होनबाय जोंथ' जहन्दा बाप्तिस्माजों गोसो सोलायनायनि जिसुखौ फोथायनानैथ' बाप्तिस्मा लाबाय, माबायदि गोथार जिउ? जोंनोबो नांगौ बे गोथार जिउखौ। गांनानै जेब्ला फैबाय, पलआ खर'आव दांनानै आर'ज खालामबाय लोगो लोगो गोथार जिउआ रिलिज जाबाय। बिसोरबो बे बोरखौ लानानै मासाखौ लानानै सोमोनांथाव खामानि मावबाय। फराय, थोनहर जानायाव बिदि लिरनाय गोजा। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै जाहैबाय बे मासाखौ आं नोंथांमोननो होयोब्ला आरो नोंथांमोननि जुगिदि सोरबाया आरो बे मासाखौ रिलिज जागोन, सोरबाया मोनगोन, सोरबानो होनांगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया। आरो जि दिनखालि बे मासायाव थाबायगोन, मासायाव मुभ जागोन, अब्लानि आरो मासाखौ नागारनानै बेलेगाव थावनाय मोननाय नङा, बेलेगाव इन्टारेस्ट मोननाय नङा, गोदानाव थावनाय मोना जागोन। बिनि थाखायनो खेबसे आरो मासाखौ लानायनि उनाव हेन्डेल खालामनाया बहुत इम्परटेन्ट। बेखौ सामलायनाया बहुत इम्परटेन्ट। बेखौ सामलायनो थाखाय जेब्लायबो नों आर'जाव नांथाबनांगोन। नोंनि बानाया देरसिन जानो मोननाय नङा, नोंनि मेंनाया देरसिन जानो मोननाय नङा। जों जार्नि खालामनानै एफा मोनदों, हरनि 1टाबासो जों उन्दुदों, आरो जों फुङावनो सिखारलायबाय आरो जों इसोरजों नांथाबलायबाय। मानो होनबा जों जाहैबाय बे मासाखौ मोननायनि उनाव जों जाहैबाय बेखौ नस्थ' जानो होआ। गोथारथियै लाखिनांगोन, सैथोथियै, नङाब्ला जोंनि जिबना डेन्जार जायो। प्रेज द लर्ड, हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै जोङो नायनि बे मासायाव मा मा अधिकार दङ। 10 मेथ्युनि 10:10नि 1 जिसुआबो गावनि सेलाफोरनो बे बोलोखौ होदों, मासाखौ होदों, जब्राखौ सोखानायनि, बुहुतफोरखौ हुहुननायनि। प्रेज द लर्ड। बे मासाया जेब्ला थांगोन, अब्लानिया बे मासाखौ लानानै नों जि जायगायाव थांगोन बेयावनो खामानि जागोन। बन्दना फ्रि जागोन, सैताननि सासना गोजान जागोन। जोङो गोबां समावनो नुबोदों बे मासाखौ लानानै जिउ खुंनायनि थाखाय गय फिथाइया थायाखिसै, सेन्दाल आलायबाय, नाथाय माबायदि गियान खमनि थाखाय माबायदि जोङो भुल जायो। बेयावनोथ' जों मासायाव मुभ जानो हायाना, मासायाव जों बोलोगोरा जानो हाया। हालेलुया। जेब्ला नोंनियाव मासा थागोन, नों जि खामानियाव आखाइ होगोन बेयावनो इसोरा नोंखौ ब्लेस खालामगोन, बेयावनो नोंखौ उन्नति खालामगोन, गासै बन्दना जस'लांगोन। बिहारनि मोनसे घटनाया जाहैबाय, मिशनारिया जेब्ला थाङो, बे जायगायाव जाहैबाय फान्थावफ्रा फिसा फिसानो देरनोनो रोङा। जेब्ला बे मिशनारिया थांनानै बे एरियाखौ प्रार्थना खालामबाय, आर'ज खालामबाय, सैताननि सासननि जेङा आर'ज खालामबाय, अब्लानिया बे जायगायाव फान्थावा गिदिर गिदिर देरफिननो हमबाय। मोदायफोराबो उन्नति जाजानायखौ गिनानै हमथायो, नस्थ' खालामो। धन सम्पतिखौ लानानै रंजानाय जिउ खुंगोन होननानै धन सम्पतिखौ खावनो थाखाय बेमार आजार समस्या लाबोयो। दिनै जुदियाव साख्रि मावब्लाबो मानो थाखा फैसानि थाखाय धाराव थादों? खार'ना जाबाय बे मासा गैयामोन ना। मासा गैयाबालाय लांखागोन। जोंलाय मोदायखौ खुलुमबाबो मोदायनि नङाना, जोंखौलाय इसोरासो सोरजिदों, नाथाय मोदायासो आन्दाय होनानै जोंखौ गावखौ खुलुमहोदों। जोंथ' मोदायनि नङा। बिनि थाखायनो मोदायखौ खुलुमग्राफोरा माब्लाबाबो सान्थियाव थाया। मोदायखौ खुलुमनानै माब्लाबाबो उन्नति जाफेराखै। दान्दिसेनि थाखाय गोजोननायखौ मोनब्लाबो उनाव जोबस्रांनाय, धंस'आसो बारा। साननैसोल' माहाजोन जागोन, उनाव नोंखौ फोजोबस्रांगोन। फाग्ला फाग्लि जानानै बंस'खौनो जोबनायखौसो नुदों जोङो, मोदाय फुजिग्राफोरखौ। हालेलुया, प्रेज द लर्ड। बिनिखायनो फै, जोंनो मासाखौ नांगौ। मासानि इम्परटेन्ट। इसोरनि मासाखौ जुदि लानोब्ला जोंनि बे हृदया गोथार जानांगोन, साफा जानांगोन, रावखौबो गाज्रि नोजोरजों, गाज्रि गोसोजों नायनो मोननाय नङा। बयखौबो बराबर नोजोरजों नायनांगोन। धोनि गोरिबजों बाथ्रा गैया, गोसोम गुफुरजों बाथ्रा गैया, बोराय बुरैजों बाथ्रा गैया। बयखौबो मोजां गोसोजों मोनसे नोजोरजों नायनो रोंनांगोन, इसोरनि अननायनि नोजोरजों। अब्लानियासो मासाया थागोन जोंनियाव, नङाबा मासायाबो ओरैनो फैया। लेथ्रा गोसोआव माब्लाबा फैया। आं मैया खोन्थाखादों दा। हालेलुया, प्रेज द लर्ड। बिनिखायनोथ' आंनि मैया साया नांनायावबो मानो खांग्रां खुग्लुब जादों आब'? अलरेडि आंजों मासाया दङ ना। मासा दं माने इसोरनि प्रेजेन्सआ दङ। इसोरनि प्रेजेन्स माने इसोरनि सक्ति। अराय सम इसोरा आंजों थानानै खामानि मावनायखायनोथ' आं दा खायसे मानसिफोरा सानो मेथाइ खननानै एकदमबारे आखाइ खबब्लासो गोथार जिउआ फैगोन नामा? नङा। जि दिनखालि नों मासायाव थाबायगोन ना, वार्शिप खालाम लागिदा खालाम, प्रिचिं हो लागिदा हो, गिर्जा जानो ज' जा लागिदा जा, जायखौनो थांनानै आर'ज खालामगोन बेयावनो हिलिं जागोन, बेयावनो गोथार जिउनि खामानिया बोलोगोरायै जागोन। नाथाय जोंनियाव सानो गिर्जायाव थांनानै आखाइ खबनानै वार्शिप खालामबाल' गोथार जिउ मोनगोन। नङा। हालेलुया। न'आवबो हारसिं थाब्लाबो नों मासायाव थाबायनो हागोन। बे मासाया जाबाय इसोरनि प्रेजेन्स। बे खामानि मावनो होननानै बोलोगोरायै नोंखौ देरहानो होननानै फैखानाय बे प्रेजेन्स अभिषेक। बेनिखायनो बुंनि, है लोगो, मासाखौ नांगौना नाङा? नांगौना नाङा?
Hallelujah. Praise the Lord. आं बेखौनो बुंगोन दिनै मासायाव थाबायनायजों लोगोसे जों जाहैबाय जुदि फाइनान्सियेलि जोङो जुदि धाराव दङब्ला जों जाहैबाय मा होनो थाइजौ गायोब्ला मा थाइजौ मोनजायोना मोनजाया नारेंखल गायोब्ला नारेंखल मोनजायोना मोनजाया दा जुदि जोङो इसोरनि जिउजों सुफुंजानायनि उनावबो बुहुत मानसिफोरा धाराव मानो थायो खारना जाहैबाय बिसोरो फर्मुलाखौ मिथिया हिलिंखौ मानो गोबां मानसिफोरा मोना बिनिबो फर्मुला थायो गिफ्टखौ मानो मानसिफोरा बाहायनो हाया बिनिबो फर्मुला थायो गासिबनिबो फर्मुला दङ बे स्टेन्डखौनो गोदान मानसिया खुलिनानै फोजौनो फाहायनो रोंनाय नङा बिनिबो फर्मुला दङ जिउ मुलुगावबो सब माने इसोरनि रायजोआव गाव गावबागाव प्रिन्सिपाल होनो प्रिन्सिपाल दंजोबो आरो बे प्रिन्सिपाल बायदि जुदि नों थाबायाखैब्ला नों जाहैबाय जेसेबां आरज खालामब्लाबो फास्टिं थाब्लाबो नों मोना बेनिखायनो बे इसोरनि होनाय प्रिन्सिपालखौसो मानिनानै थाबायब्लासो नों मुभ जानो हागोन हालेलुया हिलिंनि थाखाय हिलिं मोननांगौआव माबायदि जानांगौ बिनि मोनसे रुल्स दङ प्रिन्सिपाल दङ हालेलुया सैतान होखारनो थाखाय सैतान होखारनायनि प्रिन्सिपाल दङ गोबां जायगायाव जायो आं रावखौबो दुसियाखै मानसिफोरा सानो जाकब 4 सातपदखौ बुंब्लासो सैतान खारगोन नामा नाथाय जोंनिया जाहैबाय जों अलरेडि मासाजों सुफुंजानाय नों बाइबेल फट ला लागिदा ला बाइबेला बेयावनो दङ सोर होनदोंमोन बाइबेला नोंनि गोसोआवनो दङ होननानै खोन्थादों होननाया नों एक्जेक्टलि बेनो बाइबेला अलरेडि इयावनो दङ आंनाव बेयावनो हाबजोबनानै दङ दा बिनि थाखायनो आं बेखौ फटखौ लाब्लासो सैतान खारगोन नङा अलरेडि आंनावनो दंखायो नालाय बाइबेला आंनि गोसोआवनो होमबानि आं खाथियाव थांब्लानो बे सैताना उत्पात जाखागोनानो मासाया दं नालाय खिन्थु नों जाकब 4 सातपदखौ बुंब्लासो दे सैतान खारगोन खालामथारनांगौ बिदिबो नङा खालामग्राफोरखौबो आङो खालामनाङा होनाखै खालामदों खालामनानै खुसि मोनदोंब्ला खिन्थु मासानि सोमोन्दै टिचिं खालामब्ला आं जाहैबाय सैथोखौ फोरोंथारनांगोन हालेलुया आं जाहैबाय मानसि बानायनाय नियमखौ डिनोमिनेसन बानायनाय नियमखौ आं फोरोंनो हाया बाइबेला मा फोरोंदों आं बिसोरखौ फोरोंनांगोन आंनि फोरोंनाया आरो जेब्लायबो सिदाखा बाइबेल आरो डाइरेक्ट हालेलुया प्रेज द लर्ड आं बे फर्मुलाखौ होनोसै दा आत्मिक जानायनि उनावबो फाइनान्सियेलि मानो जोङो एभेलेबेल जाया समाव एफाबां दरमाहा मोनसेयावबो मास मोनसेयावबो मानो जों एभेलेबेल जाया समाव बे रुल्सखौ जों मानिथारनांगौ बे रुल्सआ जाहैबाय बाइबेलनि रुल्स बेयाव साबैसेया 10 टाइट्स रेगुलार होयो आं मिथिया बबेयाव होनांगौ माबोरै होयो आं बेखौ मिथिया खिन्थु जुदि बाइबेलाव लिरनाय दङ बे जाहैबाय इसोरनि आज्ञा नों दारथा लागि दाथा बेजों बाथ्रा गैया इसोरा बुंदों नों जुदि इसोरखौनो मालिक होननानै नाजावबायब्ला इसोरा बुंदों नों हो होननानै बुंदों मालाखियाव जों फरायगोन 3, 8, 9, 10 जोंनि थाखाय आत्मिक जानायासो इम्परटेन्टसिन जिसुनि केरेक्टार जानांगौ जोंनि जिबनाव जिसुनि सरिखौ खालामनानै लानांगौ आरो सासे मानसिखौ गिब्ल' दं ना मासा दं हसाखै सिङाव खेलिमिलि ना हसाखै सैथो जिउजों बियो गोथार जिउखौ लानानै थाबायदों बिनि आखलजोंनो बिनि परिचय तुमार बेबहार तुमार परिचय होनदों जोंनि आखल आखु रायलायनाय जोंनि मावनायानो जोंनि परिचय होनदों बेनिखायनो बोसोना बुंदों फांसे बिफांखौ बिनि फिथाइजोंसो सिनायो होनदों बे जेसेबां गेरेमसा गोजाननिफ्राय नुहुरा मानो बेनो दिनैहाय गिफ्ट मोनबाय होननानै गाबोनहाय जुदि जिसुजों थायाब्लाबो सोरगोआव थाङा बे मानसिया गोथाङै थानाय समाव नों बाहाय गिफ्टखौ होखाबाय नोंनो नाथाय नों हिसाब खिथाबा जिर' जागोन जिसुआ बुंखादों ना माथाइनि लिरनाय चैप्टार 7 भार्स 21 to 23 आव फोरबो बुंग्रा साफ्रोमबो सोरगोआव थांनो हाया बे हिन्दुफोरखौ नाथाय नों बायदि आं बायदिखौसो होनदों हालेलुया बहुत डेन्जार ना उनाव बयबो बुंखागोन आफाइसो दिनै आंनि जिबनखौ नोंनियाव गासैबो गथायजोब्बाय फोरबो जिसु आंनि गासै जिबनाव थानाय जाया नोंखौ हामजायै दङ बेखौ नों गोजान खालाम बेखौ नों खमा खालाम आरो नों आंनो गोदान मोनसे गोसो होदो गोदान मोनसे अभिषेक होदो गोदान मोनसे जिउ होदो फोरबो जिसु नोंनि जिउजों आंखौ सुफुं right now I release fire Ruji mau ketersini or I release kalamnya Azab Ruji mau release kalamnya touch touch yes touch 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 Azab touch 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 receive receive
Receive. Receive. I release fire. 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 Berbeji mau. Getar sini or. Getar sini or. Right now I'm release kalamnya. Berbeji sini mau nungin masa aku angkat release kalamnya right now. Nazau right now. Nazau right now. I release fire. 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 Fire, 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 fire. I release fire, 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 fire. Yes, I release fire. Fire, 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 fire. I release fire, fire. Yes, I release fire. Berbeji sini hallelujah. I release fire, masaku I'm release kalamnya right now, right now, right now, right now, right now, right now. Berbeji sini mau, wait, apa wait? Lihat masa ini jaga gang naik, mansi bergobek has tayo, lukangnya has tayo, hawainya has tayo, hari naik, ang tanda release kalamnya right now, dah, fill with your fire. Touch. Yes, hallelujah. Yes, ang danus pung nga paisa dinikang naiko. Handshake lah. Yes. Nai, handshake lah ni abu mabedi masya pasaga. Nasa ulo ninge. Saya kaya jeng handshake lah dan bijeng ne ketar juni ora pasalanggan right now. Hallelujah. Receive. Yes, receive. Yes, I release fire. Amen. I release fire. Yes. I release fire. Amen. I release fire. Yes, kosong. Teh. Rinai. Nazau. Bemas aku nazau. Hey. Yes, right now. Ada di angni obis cega. Angni kadia sudi neng gang naizeng kuyibla nazau ni kuyibla. Neng zai bai drang zaga. Zo kenari zai bai di lotong potong zai ya. Bidine zai ya. Anointing जेब्ला stronger and stronger फैयो इफिसियेन्टनि लिरनाय चैप्टार 5 नि 18 आव दङ द्राखा बिदिजों दाफे नाथाय गोथार जिजों सिफुं जानो बे सिफुं जानाय खामानिखौ जोंनो बार जोंनो नांबाय थागौ मासा I release fire yes right now रंजानायनि आत्माखौबो आं रिलिज खालामदों yes right now रंजा yes right now रंजा Fire! Yes, fire, rongganin atma. Ang release kalamnya right now. Yes, right now. Fire. Apa itu anda nak jiko impart kalamnya apa itu? Apa zai ko lehen kalamgan, zai bemari berkuaras kalamgan. Healing jangan right now. Zai setan berkuaras, setan berakar nango right now. Oh, Jesus right now. I release fire. Nazar. Yes, right now. Yes, I release. Lord, Heavenly Father, berbeji sini mau beapan tak harus kalam dah Faisal. Bea Faisal, jai ko harus kalam gan. Jai ko Faisal, setan ni bandan bertane ko. Jai ko pratana bicara bandan free jangan ko. Setan ni sasana free jangan ko. Oh, berbeji sini mang dana. Oh, bisa ko release kalam dan nazar. Fire. Jesus name. Bea kai bertengah Faisal, jai ko lehen kalam gan healing jangan ko. Right now, berbeji sini mungau. I release right now. Berbeji sini mungau. Yes, right now. Oh, Krishna dalam posisi ada. Lima posisi dalam lima posisi. Yes. Rong sana ini apa? I release fire. Yes. Nai, apa nai ini nai? Rongga nai, aku nai mana? Ikut ini fix ke rongga ke? Isi ni raja rongga nai dong. Ini nai apa? Anointed man ini kacau kana. Ini nai lai. Thank you. Yes.
Anointed मानसिनि खाथियाव थानो Hallelujah. जौ लोंबा जेरैबायदि जायोना आत्मायाव बिदि जायो नै आब' नाय रंजानाय बियो जिउनि उनाव सोंबानो जाबाय बबेनिफ्राय रंजानाय फैदों होननानै आब' हाया इयो कन्ट्रल खालामनो बिनो मासा नांगौ नालाय आंनि मासायाव कानेक्टिं जादों बे बिदिनो द्रां जाखागोन ओइ गासिबो गाव गावनि जायगायाव था ओइ आब' आब' नाजाव इसोरनि रायजोआव रंजानाय दङ आब' इसोरनि रायजोआव दङ जोङो नांगौ नोंनोबो रंजानायनि आत्मा काम नाजाव आइ रिलिज फायार गोसोखौ खेवनानै हो फोरबो जिसुनि नामाव रिलिज खालामदों राइट नाउ या रंजा गोथार जिउनि मुजिया इसोरखौ फाग्लोबजोबनोसै आब' आंखौ नाय Hey, naza. Hey, abo hey. Hey, abo. Nay, masa nanggung nenda. Haleluya. Eh, abang masa nanggung nenda, naza. Eh, nay. Naza. Hey. Jisu. Nanggung. Hey. Yes. Haleluya. Thank you, Jesus. Yes. Thank you. Hey, abo. Haleluya. Nanggung. Air release. Anointed मानसिखौ दासो मिथिदों अभिषेक जानाय बिदि जायो हेन्डसेकला हेन्डसेकआवबो पावार बरमाखौ सोमावदोंसै बियो ओरै बेलाय हेन्डसेकला दे आफाइसोर बे आब'नि जिउनि जुगदे मोदाइफोरा खारनांगौ सैतानफोरा खारनांगौ आफाइसोर जेसेबां बे आफाइसोर नाजावदों आफाइसोर आं दानो रिलिज खालामदों राइट नाउ यस जिसुनि मुङाव दिनै फाइनेल ना जिसुनि right now. I release fire. Yes. Yes, Prabhu. Prabhu Jesus right now. Right now. Prabhu Jesus right now. I release fire. I release fire right now. Prabhu Jesus I release fire right now. Fill with your fire right now.
Fill with your fire right now, Father. Nang nibuli Father. Nang nigatar shuni tang right now. Thank you, Jesus. Prabhu Jesus ni munga. Prabhu Jesus ni mang bless kalam dan hallelujah. Lord Heavenly Father, Prabhu Jesus ni mang gatar shimarinda. Gatar shimarinda. Gatar shimarinda. Spong right now. I release fire right now, right now, right now, right now. Fill. Fill with your fire right now. Fill with your fire right now. I release fire. Fill with your fire right now. Touch. Yes, right now. Yes, right now. I release fire. I release fire. I release fire. I release fire. Yes, right now. Yes, right now, Pfizer. No, for us, that are completely in your Pfizer. That they are Pfizer, husband and wife, go city, they are Pfizer. I release fire right now. I release fire right now. Dang. Fire. Freedom in Jesus' name. Freedom in Jesus' name. Freedom in Jesus' name. No, for us, that are completely udang si saya Pfizer. Husband, I'm that are completely silaya Pfizer. No, for us, that are go season and is that have Pfizer in Lama Kapaya. Pergo Jesus ni mabini husband sa zero. Dia mana ni kita resiwa tanga Pfizer. Dia jatuh sulaya Pfizer. Nang nila me upi ya Pfizer. No, for us completely ni kita ya Pfizer. Kasih dahar ni kerja dia udang si saya Pfizer. Dahar free no for saya haleluya. Pergo ni kita ni jatuh no for saya Pfizer. Sempurna saya Pfizer. Jesus ni mau bless kalau mai haleluya. Pergo Jesus no right now Lord Heavenly Father. Anga Pfizer dan release kalau ni kita resiwa ni tang naiko. Fill with your fire right now. Fill with your fire right now. I release fire. Dang a Pfizer. Bini a Pfizer kasaya Pfizer shanai. Bini kasaya Pfizer entrance ni prepare jana Pfizer. Nang a Pfizer success ko hua Pfizer. Success ni a Pfizer. Oh lama ya Pfizer nang sa Pfizer. Excellency spirit ko nang hua Pfizer. Jesus ni wang dane release kalam nang right now. Receive. Siapa siya? I release fire. I release fire. Berbuat Jesus ni munga. Nazau. Yes. I release fire. Fire. Yes, right now. I release fire. Success ko hanggang sa Pfizer. Perwafa nang niyo sa dong success. Success ni maligan ng sa Pfizer. Perbuat Jesus ni mo. I release fire. Nazao. Katarsiw ni berfirko. Masa ko nazao. I release fire. Fire. Feel more. Yes, right now. Yes. Right now. I release fire right now. Oh, hallelujah. Come sini bula judi biko. From tanani dundung bla success ko. Jesus ni mau kau nani dengan Pfizer. Bini kesan naik ko come sini bula judi kanan dundung bla. Ang kau nani dapat ni ketar judi or kau release kalam dengan apa. Dah ni free Pfizer bini cuma selain ni Pfizer. Lord Heavenly Father. Perbuat Jesus ni mau ni masa kau release kalam dengan right now. Perbuat Jesus ni mau Pfizer Lord Heavenly Father. Oh Pfizer nang wisdom and knowledge ya Pfizer. Porai ni awak Pfizer Lord Heavenly Father nang Pfizer. Oh Jesus hallelujah. Ikut deliverance nang tu. Perbuat Jesus ni mau Pfizer Lord Heavenly Father hallelujah. Apa yang ni harus kapten right now perbuat Jesus ni mau bini porai dah. Apa Pfizer nang gian knowledge nang wisdom. Exam ko success anu apa Pfizer nang siu ni bini nang Pfizer. Perbuat Jesus ni mau harus kalam nang right now Pfizer. Oh apa bini kasih cukup dah aku nang minti ko Pfizer. Perbuat nang niya ko ni apa nang boleh hua Pfizer. Nang boleh hua Pfizer Lord Heavenly Father. Perbuat nang nirong sanai ya Pfizer Lord Heavenly Father. Nang ni boleh ya Pfizer right now. I release fire. Nazau. Yes, right now I release fire. Every depression, every unwanted things, I command in Jesus' name. Come out in Jesus' name. Kasi come sini bula sini. Bini gusto ko, bini sibon ko. Kana ulit bula. Come out in Jesus' name. I release fire. More. Yes, more fire. Yes, right now. I release fire. Down. Touch. I release fire. Yes, fire. I release fire. Dang. Yes, right now. I release fire. Fire. Dang. Touch.
Yes, your presence right now. Keterciuman ini presence right now. Nengni ora fajar Jesus ni hallelujah. Keterciuni or I release fire. Yes, right now. I release fire. Yes, right now. Touch. Yes, perbuatan ni right now. I declare free. Kasih kemsi boleh ni free. Kasih apa benda ni free jadi free saya fajar. Ada apa ni jiu ni boleh kulanan jadi awak ini apa? Jesus ni mau bless kalam dengan apa? Bini foreign ni bini sibon ko. Jesus ni mau bless kalam dengan hallelujah bini life ko. Ketersiuman dengan. Nami presence ni busti free apa fajar. Anda ni declare kalam dengan right now. Dah apa fajar. Fill with your fire right now. Fajar ni ora fajar. Jate apa fajar biar bunai somni fene jate. Nengi jiu jeng spung jalan jate. Belegerai jate jiu kungna iya fajar. Ada nengjeng jeblai khati semuanya tanah iya fajar. Judio bima fani frege janau tablagu apa fajar. Judio bima fani nezar ni frege janau tablagu. Nadai nengi nezar ni frege janau menga fajar. Oh jeblai jate nengi sakatio tanah iya fajar. Prabhu Jesus ni mahara salam right now. Touch him right now. Yes. Jesus ni munga right now. Bini life ko bini foreign life. Bini future ko bless kalam dengan Prabhu Jesus ni mo. Amen. Class 6. Prabhu Jesus ni apa isir. Undai besi ni frame jate nang ko gigra nang kon gra nang nila mazeng thabai gra. Nang ni masa jeng thabai gra jana hiya fa dunia ngaros kalam dengan apa. Prabhu Jesus ni ngaros kalam dengan right now keterciuman nang tu ya fa. Bini foreign ya bini sekolah thangai pilihan nang legase thagna fa nang dejen. Touch. I release fire apa. Nungwi besana, nungwi jiwa jate bini sibon apa ya fa. Untuk ni frame nang ko gigra nang ko manika saya. Prabhu Jesus ni mungau. I'm blessed kalam. Jesus ni amen. God bless you. Bebas ni apa isyarat ubah jate beng nani lagi. Nanti ko thati jang kabar kalam dan. Seitana karja jate nosto kalam na ya. Prabhu Jesus ni mang declare kalam da fa. O apa isyarat beng ni frame nang ko manika nang ko gigra nang nila majang thabai gra sai. Jesus ni mang bless kalam dan. Jesus ni amen. Hallelujah. Prabhu Jesus ni mang aras kalam dan right now. Ketersiuman nang apa isyarat. Bini nokora fajar kasih milai negi atmeu ku sedih kong Jesus ni mau bunda fajar kasih bandan para free sana ku bini nokor ni fry bini fajar kasih nokor dia jatuh neng nila meu kuya fajar bini fajar dini ambe bikti kau neng nyawa orang yang Jesus ni mau ketersiuman dah Prabhu Jesus ni mau right now I release fire. Yes, right now I release fire ketersiuman dah dang. Yes, right now I release fire. Prabhu apa neng ni ber nanggo neng ni blessing nanggo fajar kasih bandana free sana gua fajar bini nokornia. Jesus ni mungau. Prabhu Jesus ni mungau fajar dana harus kalam right now keterciumi or. I release fire. Onside fire. I release fire. Prabhu Jesus ni mungau fajar. Tapi nengi jiu sing thabai na iya fajar. Nengi or kulanan jate au gaina iya fajar sibono. Nengi or kulanan jate jiu kungna iya fajar. I release fire. Hallelujah. Prabhu Jesus ni mungau keterciumi or. Anda na declare kalam dengan hallelujah. Ya Jesus ni mungau. Amen. God bless you. Hallelujah. Prabhu Jesus ni mungau aros kalam dengan right now fajar. Dunia fajar ang aros kalam dengan bitang ni gotoa fajar Lord Heavenly Father jitu jobless anani dengan job na agra israfa. Wapa bini life ko success kalam na dengan sa fajar. Perbang dana fajar bayang kita aros kalam dengan right now Lord Heavenly Father. Bini si panau jate nengi jiu kula nani jate jiu kung na hiya. Admik jana ni jate jeblai be jiu kung na hiya fajar Lord Heavenly Father. Prabhu Jesus ni mang dana release kalam dengan. Nazau. I release fire. Dang. Touch him right now with your fire. With your fire touch him right now. I release fire. Jesus ni mungau. Amen. Hallelujah right now. Moya zi pratana korisyo. I release fire right now. Touch. Free right now. I release fire. Come out. I release fire. I release fire. Touch. I release fire. Come out.
Come out. Come out. Come out. Come out of his body right now. Touch. Fire. Free right now. Moi command করেছি প্রভু যিশুর নামে। মক্সাই থাক। গ্রহণ করা। Yes, I release fire. Free. Come out. Every sickness. সকলো বিমার ওলাই আহা। Fire. যিশুর নামে। Freedom in Jesus' name. Freedom in Jesus' name. সুস্থ হইছ যিশুর নামে। Come out. I release fire. Jesus. Free. Loose. Leave his body right now. Come out. Free. Ula. Loose. Freedom in Jesus' name. Ajir pora free. Normal হইছ যিশুর নামে। Freedom in Jesus' name. যিশুর নামে। Amen.